दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों मा फोरमायगोन? UPPL नि जि माने जर'खा जि जथुम्मा, बे मैयानिफ्राय जागायदों, दिनै जोबगोन। आरो दिनै जोङो फुंनि समावहाय UPPL नि फिरफिलाखौ बिरहोनाय जाबाय। आरो जोङो जेसेबां UPPL नियानो जा आरो मुंख्लं जालांनाय गासैबो सुबुंफोरनि आत्मानि गोजोननि थाखाय जोङो मुंख्लंफोरनो सिबिदों। आरो बेनि उनावहाय जोङो 9:30आव गोजोन आरो जौगानायनि थाखाय मोनसे हानजा सुरगोन। बेनि उनाव 12 बाजियाव मोनसे गेवलां मेल जागोन। आरो जों सानो दिनैनि जे हाबाफारिया मोजां मोजां जालांगोन। आरो दिनै मोनसे रायजो राजाफोरनि गेजेराव जों मेसेज होगोन जे फैबाय थानाय समावहाय UPPL आ गोख्रोङैनो BTC इलेकसनाव जों बाहागो लागोन। आरो बे कनभेनसननि गेजेरजों जोङो जोंहा गोख्रों दैदेनगिरि दंखायो, इउजि ब्रह्म। आरो बेनि अनगायैबो गोख्रों दैदेनगिरिफ्रा बे कनभेनसननि गेजेरजों जोंनाव दिनैहाय बाहागो लाफैबाय। एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर'जों लोगोसेयैनो गोबां माने जाथि जन'गस्थनि जे मोनसे लिडार्सफोर दिनै जोंनि UPPL हान्जायाव हाबफैबाय। आरो बेजों जों साननो हायो जे जोंनाव जिखिनि गोख्रों इन्जिन दंखायोमोन, आरोबाव जों गोदान गोदान इन्जिन जों मोनबाय। आरो इन्जिनजों लोगोसे गोबां दाब्बाफोरबो जों फैबाय। दा जोंनाव रेल ट्रेकआबो बुरजा जाबाय। বিভিন্ন ओनसोलाव कानेक्सननि मोनसे लामाया जोंनि गेजेराव फैबाय। गथिखे जों मोजाङै देरहासारगोन। आरो फैबाय थानाय समावहाय 2020 बा 2020 मायथाइनि जे बिसायख'थि, बेवहाय UPPL नि सरखार जागोन, बे खाथां जाबाय। बेसेबांसो मासि मोननानै देरहागोन होननानै जोंनि खौरांखौ फोरमायगोन? जोंना थांखिया जाबाय 40था समस्थियाव जों 40बो गेलेगोन। आरो 40, जोंना थांखिया जाबाय 40थाबो जों देरहानाय। आरो एबार जोङो बिराद गोख्रोङै जों गेलेनो थाखाय थांखि लाबाय। आरो जों आसा थिदों, जोङो साननाय बायदिनो जों मोनगोन। 40नि गेजेराव हयथ' मोनफा मोननैया गुबुनाव थांगोन। आरो जोङो 30नि बारा जोङो सिटखौ मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। BPF नि सोरबा आरो बेयाव दैदेनगिरि जयेन जाफैनाय नामा? BPF नि गोबां दैदेनगिरिफोर जयेन जादों। सासे MCLA पर्बतजरानि बिथां जतिन्द्र ब्रह्मआ जोंनाव हाबफैबाय। बेनि अनगायैबो जिल्ला पर्यायनि, ब्लक लेभेलनि गोबां BPF नि दैदेनगिरिफ्रा जोंनाव हाबफैदों। माखासेया जोंनाव दिनैहाय हाबनो हायाखै, बे ब्लक पर्यायाव जागोन, जिल्ला पर्यायाव जागोन। गथिखे BPF ल' नङा, बेवहाय माने कंग्रेसनिबो फैदों। आरो गोबां माखासे गुबुन गुबुन दल संगठन खालामनाय बिथांमोनाबो जोंनि गेजेराव फैदों। गथिखे BPF ना फ्राय फ्रायानो फैनाय जादों। आरो आं सानो BPF नि जे 15 बोसोरनि जे मोनसे सासन, बे सासनखौ मानसिफ्रा आंगायबाय। ओंखायनो दा गोदान मोनसे सिन्था फैबाय। आरो दिनैनि तारिखआव BTAD आबो जिहेथु जोबनानै थांबाय, दा BTR फैबाय। आरो BTAD खौ सालायग्रा BPF सरकारा फुराना जाबाय, गोजाम जाबाय। दा BTR सरकारा गोदान सरकार लुबैदों। दा गथिखे UPPL आ गोदान सरकार जागोन। हाग्रामा महिलारिनि थासारिया माबायदि जागोन बायदि? हाग्रामा महिलारि थासारिनि जि थासारि, दिनैनि थारिखआव खोब गाज्रि। आरो आं दहायनो बुंदों जे 15 बोसोर बिथांमोना सालायबाय, मानसिफ्रा आंगायबाय। आरो बिथांनि जि सासन, बे सासननि प्रति गावसिनि हान्जायावनो बेखौ असन्तस्थ'आ बारायलांबाय। दा गथिखे बिथाङा फैबाय थानाय समावहाय बिथांनि हान्जाया जोबलांसिगोन। आरो गोदानै रायजो राजाफ्रा गोदान सरकार हिसाबै UPPL खौ नाजावनानै लासिगोन। दिनै बेवहाय सुबुङा बेसेबांसो गेदारिं जागोन होननानै फोरमायगोन? बेवहाय जोङो सुबुङा हाजार हाजार मानसिफ्रा दिनै फैगोन। आदसा, एक्सुवेलि बेवहाय लाख जागोन ना 2 लाख जागोन, बेखौ समासो खोन्थासिगोन। खिन्थु जों आसा थिदों जे 30 हाजारनिफ्राय बारायलांगोन गोजौआव। आरो बेवहाय सुबुंनि बाना जागोन। आरो बेजोंनो मोनसे मेसेज थांगोन रायजो राजानि गेजेराव जे फैबाय थानाय समावहाय जे UPPL आ देरहासार जाहैसिगोन। बे मेसेजखौ रायजो राजाफ्रा मोनलांगोन। हाग्रामा महिलारिनि थासारिया माबायदि जागोन बायदि? हाग्रामा महिलारि थासारिनि जि थासारि, दिनैनि थारिखआव खोब गाज्रि। आरो आं दहायनो बुंदों जे 15 बोसोर बिथांमोना सालायबाय, मानसिफ्रा आंगायबाय। आरो बिथांनि जि सासन, बे सासननि प्रति गावसिनि हान्जायावनो बेखौ असन्तस्थ'आ बारायलांबाय। दा गथिखे बिथाङा फैबाय थानाय समावहाय बिथांनि हान्जाया जोबलांसिगोन। आरो गोदानै रायजो राजाफ्रा गोदान सरकार हिसाबै UPPL खौ नाजावनानै लासिगोन। दिनै बेवहाय सुबुङा बेसेबांसो गेदारिं जागोन होननानै फोरमायगोन? बेवहाय जोङो सुबुङा हाजार हाजार मानसिफ्रा दिनै फैगोन। आदसा, एक्सुवेलि बेवहाय लाख जागोन ना 2 लाख जागोन, बेखौ समासो खोन्थासिगोन। खिन्थु जों आसा थिदों जे 30 हाजारनिफ्राय बारायलांगोन गोजौआव। आरो बेवहाय सुबुंनि बाना जागोन। आरो बेजोंनो मोनसे मेसेज थांगोन रायजो राजानि गेजेराव जे फैबाय थानाय समावहाय जे UPPL आ देरहासार जाहैसिगोन। बे मेसेजखौ रायजो राजाफ्रा मोनलांगोन।